Hey guys, welcome back to the Annie vlog. नोंथांमोनखौ बयखौबो आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान vlog भिडिअआव। आं दा दंफैयो सौकि गेटआव, गुवाहाटी सौकि गेट, सानसारिबो होनो, ओमफ्राय संगीता एन्टारप्राइज बियो, संगीता वेयरहाउस। ओरैजायनि भिउआ। ओमफ्राय ब्लगा एसे गोबाव जाबाय, बिराद प्रब्लेम जागासिनो गारिया, माने फिसा मोनसे जोबबा मोनसे बिदि प्रब्लेम जाबाय थादों, बेखायनो आं ब्लग लाबोनो हायाखै। गारि दोनहाबनाय गारि ना, बिराद गोबाव 6-7 मास दोनहाबनाय गारि, ओमफ्राय लडैनो दोननाय ना गारिया, लडआव दोननानै दा स्टार्ट खालामफिननाय, मालाबा थाव गयो, मालाबा स्टार्टनि प्रब्लेम बेबायदि जागासिनो। दाबो स्टार्ट जागोन ना जायाथाय मिथिया। ओमफ्राय दा लड होदों, गौरिपुराव थांगोन, खाथियावनो, बेनिफ्राय 5 किल'मिटारसो जागोन, बेयाव लांगोन लकेल लड। दा तेजपुराव थांदोंमोन, तेजपुरनिफ्राय खुनुरुखुमसो सौफैदों बाहाय, लामा गेजेरावनो स्टार्ट प्रब्लेम जालाय, थावनि प्रब्लेम जालाय, बिदि जायै खुनुरुखुम सौफैबाय। ओमफ्राय दा गोजानाव हरलिया बे गारिखौ, लकेल लड जाबाय थागोन। लकेलावबोथ' प्रब्लेम होयो नामा नायनोसै दा। दा बाहाय संगीता वेयरहाउसाव लड होदों, मनजुश्री प्रडाक्शननि स्ट'राबाव दं नालाय। मनजुश्रीयाव मैया आधा लड जाबाय, मनजुश्रीनिफ्राय बाहाय आधा लड जाबाय आरो। दा मनजुश्रीयाव सालानखौ लायनो थांनांगौ, आं सालान लायनो थांसै। रेडि जाबाय होनना बुंदों, सिकिउरिटि दासो फन हरदों। सालान लानानै फैनानै ओंखारलांसै बिनिफ्राय बाजाजाव, गौरिपुर बाजाज। अखा हादोंमोन दिनै, बिराद मोजां उन्दुनो ओंखारदों मोनायाव अखा हानानै। बेयावनो लड जादोंमोन, आधा लड जाबाय बेनिफ्राय। लामानि हालोदा नै माबायदि, सौकि गेटनि लामानि हालोदा अखा हाबाथाय। फाइनालि सालानखौ लाबोबाय, ओमफ्राय सिल मारिबावनांगौ, सिल मारिनानै ओंखारलांसै। बावनो लड जादोंमोन नै, ओरै भिउआनो बरिया, हाजो दङ। जों सिल मारिनोसै बे दराव, बेनिफ्रायनो मारिनानै ओंखारलांखायाबा रिक्स जायो। नैबेबायदि फैनाय सिला, बेजोंथ' थाला दंखायो, बावनो लागायनोसै। ओरै नारसोनांगौ, दा सिमफायनायावसो बिराद दिगदार आरो। नांबाय, सिमफायनायावसो दिगदार जानोसै दा, सोनायावथ' ग्लब हाबो। बावनो लड जायो नै बिदियावनो गारिया, बै जागासिनो गंसेया। बाहायखायसो भिडिअ बानाय मोनदों, दस्रायाव भिडिअ बानायलाबायनो होआ। दै चेक खालामनो र', गारिया एकदम केयार खालामथारनांगौ, बायदिसिना जागासिनो। कुइलेन दङ दे, थिगैनो दङ। स्टार्ट होनोसै, जागोन ना जाया। फांखा होनानै उन्दुदों हराव उन्दुनायालाय, बेट्रिबो प्रब्लेम, बेट्रि गाज्रि। जाबाय बरिया, खेबसेनो स्टार्ट लाबाय। दिनै मोजां दिना, मोजां बायदि मोनखाबाय आं। 32 फुटआ नै, बिदि सानै होबा मोजां। 32 फुटआव 32 फिटआव बिराद दिगदार जायो। नै सासे हेल्पार दंना बेना, बिराद मोजां बिदि सानै होयोबा। ओंखारनोसै, खयथायाव खालि जायो नायसै थांनानै। थाब जाबाथ' मोजां, गोदान लड मोनफिनगोन। दस्रानि बायदि बाहाय गेट पास नांलानो, डाइरेक्ट ओंखारलांबानो जाबाय। दस्रानिया एकदम हगारखाया, गेट पास नङाबाथाय गारिखौनो सोमावनो होआ। सिकिउरिटिफोरनो दाना बिराद पावार होसै। सिगांथ' खालि दरजा बन्द खालामनाय खुलिनाय, ओमफ्राय सारिगिदिं कम्पानि बेंनाय बेल'मोन। दा पुरा माल एन्ट्रि खालामनांगौ, गारि एन्ट्रि खालामनांगौ, माने सुपारभाइजारनि खामानिखौनो मावहोजोबसै आरो। पुरा सिकिउरिटिखौ पुरा बिबान गोनां खालामबाय दा आसामाव, आरो दस्रायावबो बेबायदिनो खालामजोब्बाय जानांगौ। दस्रा बेंगलरावबो बेबायदिनोमोन, एसे आं नुबोनाय बायदिबा। पुरा दायथ' होबाय आरो, दा फुल पावार होबाय सिकिउरिटिनो। गारि लगायनाय, अबेया खालि जागोन, अबेया खालि जाया, बिसिनि आखायावसो थाजोबो। अबे गारिखौ सोग्रोनांगौ, अबेखौ मानांगौ, बिसिनि आखायाव थाजोबो आरो। बेखायनो तेजपुराव सोरबा फैसा बिलायलायो, नङाबा नोंनिखौ लास्टावसो खालि खालामगोन होननानै बेफोरबायदि बुंलायलायो आरो। एसे दावरावबो जादों दाख्लैयो, ओमफ्राय आंथ' मिन्थियामोन ना बिसिनि आखायाव फुल बेफोरबायदि पावार दं होननानै। नोंनि गारिखौ लास्टाव खालामगोनलै, साहा लोंनो खरसा होआबा, बेफोरबायदि खोथा बुंदों आरो बियार कम्पानियावहाय तेजपुराव। ओमफ्राय आंनाव भिडिअ रेकर्ड दंजोबो, आं बेफोरखौ आपल'ड खालामाखै आरोना। ओमफ्राय लामाया नै बिराद गाज्रि हालोद, बे एरियानि लामायाबो। बेनो जाबाय सौकि गेटनि फ्लाइअभार। ओमफ्राय दिनैसो दख'ना गाननाय नुबायलै, बिराद गोबावसोमोन दख'ना गाननाय नुयिया। बेहाय बर'फोर बिराद दङ खामानि मावग्रा कम्पानियाव, बिराद गोजान गोजाननिफ्रायबो दंफैयो। नै लामाया
बल्दार लड जाबनो थांनाय बायदिसो मोनलायलांबाय आङो बल्दार लड जाबनो थांबासो बेफोरबायदि दैयाव आन्दाजै सालायनांगौ अन्थाइ दं ना मा जेबो नुवा बाहाय हाखर दंमोन अबेजोंबा गोथौआव र' नैबेजोंनो हाखर बाहाय गारि फासिनानै थाबाय थायो बे हाखरनि थाखायनो मानोबा मोजां जानो रोंला बे लामाया गारिनि मालिकआ बे 32 फुटियाखौ सलायनो थिनगासिनो दाख्लै आं तेजपुराव लांनायखौ स्टारिं गाज्रि जानायखौ गारि गोलावखौ सलायनो थिनगासिनो दा आं बुंदों दरमाखौ आं फसाया बिनिखौ होननानै दा 22,000 ना 21,000 बिदिल' फैयो आरो ओमफ्राय दा बिनियासो बांसिन फैयो 24 फुटिनियासो दा होनबा एफा रिक्स खस्थ' खालामनानै मा लाब बेखौनो सलायनाया साबसिन बेफोरबायदि होननानै बुंदों आरो आङो बेजों लेफ्ट लानांगौ गौरिपुरा दा बाहाय जाम नांबाय थायो बे दालांनि थाखायनो खालबारनि थाखाय दिनै गैयानो नांनाय एसे खम जाय हाबग्रोबाथाय लाइन मोनसेल' खारबाय थानाय जायो बाव ट्राफिक पुलिस थाफैबा हले माने फाला फाला खारनो मोननाय जायो आरो दा जाय हाबग्रोयो बेनो थांबाय थाबाय थाथ'नो नागिरा बाव जाम मोनखायो आरो दा कम्पानियाव थांनाय अफिसाव थांनाय टाइम जाबायना जाय हाबजेननायासो हाबजेननाय बे लाइन लाबाय थानो हाबाय माने गंसेल' हाबजायो नैबे दालाङाव गारिया बेनि थाखायनो जाम जाबाय थायो बेजों ब्रिज फ्लाइअभार बानायगासिनो बे जाबासो एकदम मोजां जासिगोन नैबे जाबाय गौरिपुरनि फार्स्ट गेट बावबो एन्ट्रि खालामो माने थानाङा आरो गावसोर नाम्बार साम्बार लिरनानै लाखियो फार्स्ट गेट होनो बेखौ बावबो जाम नाङो बिरादनो बेलासिबा बा फुंबाथाय बेलासियाव बयबो सुथि जानानै फैनाय ओमफ्राय थांनाय दा फुङाव थांनाय बयबो लड जाबनो थांनाय बा लड लानानै फैनाय बेफोरबायदि आरो नैबाव सिकिउरिटिफोर थाहैनाय बिसोर एन्ट्रि खालामो गारिखौ नाम्बार लिरो ओमफ्राय लाखिनो हाया आरो गारिखौ लाखिबाथाय जाम जाजोबो नालाय बिराद गिदिर बे इन्डास्ट्रि एरिया बेनिफ्राय नांजोब्बाय आरो आंबो नुवाखै बाजाजखौ अबेबा वेट मेचिन खाथिजों थांनांगौ आगदाजों होनना बुंदों वेट मेचिनखौ माथो नुवाखै दाबो नैबेनो वेट मेचिनानै बेनि आगदाजों होनदों बेनि कम्पानिफ्रा प्लट नाम्बार लिरनाय गोजासो गासिबो कम्पानिनि नामखौनो लिरा 63, 64 प्लट नाम्बार 61 to 64 बेजोंनो जागोन नैबेनो जानांगौ बै सिगांनिया 63 मोन 64 बेलाय बेनो 64 प्लट नाम्बार गारिखौ आवगोलाव दोननानै एन्ट्रि खालामनि र' जायगायानो गैया माथो बेगसो खालामजांसिगोन बेनो एन्ट्रि खालामना लाहैग्रोनि र' दानो बोखारनोसिगोन बाव पार्किं खालामहोआ पार्किंआवसो लांनांगौ गारिखौ माला खालि जायो नायसै एन्ट्रि खालामग्रोनानै नैबे गारिया हाबबा बाव लगायफैनांसिगोन बै मालायनि प्लट नाम्बार ना दोनहोनाय नङा दानो बोखारनो थिनबाय थागोन ओमफ्राय आरो लामायाव दोनहोखाया पार्किंआव लांनो थिनो दा पार्किंआव लांबाथाय 200 थाखा ओरैनो थाङो आरो 200 ना 250 लायो 250 लायोदां बेनिफ्राय गैयाबाबो 2 किल'मिटार जायो पार्किंआ गाइस फाइनालि खालि जाबाय गारिया ओमफ्राय बाहेरायाव बरनबाय नै दा रिसिभिंल' मोननांसिगौ नैबेना बेटारि जोबनांगौनो गारिया नारनो लिंदों ओइ ड्राइभारा बैथिं मानसि लिंहैलाबायदों फांखा लाबाय थाबायना दा बिदिनो सानब्रै सानबा गोदोनानै थायो ओमफ्राय फांखा गैयालासिनोथ' गारि सिङाव थुम थाबाय थानो हाया फांखा लाबाय थाबाय बेटारि जोब्बाय दा नारनांसिगौ रिसिभिं नेगासिनो रिसिभिं जाबाथाय थांनो मोनबाय बिनिफ्राय अबावहाय लड जाहैलाय आरो बिनिफ्राय मालिकनाव कल खालामनानै नायसै बिदिनो लकेल लडबाबो सानब्रै सानबा गोदोनानै थागासिनो मा जाबावगोन बिदिजों एसे साननो गोनां जाबाय लकेल लडआवथ' 500 थाखा मोनो टिपाव ओमफ्राय दा मोनसे टिपावनो सानब्रै सानबा बिदि गोदोनानै दंगासिनो गासिबो गारिफ्रा गाइस फाइनालि रिसिभिं मोनबाय ओमफ्राय दा थांगोन आजरानिफ्राय लड जागोननो बेनिफ्राय 22 किल'मिटार आजराया 22 किल'मिटार देखायदों नै आजरायाव थांसै दा आजरानिफ्राय लड जागोन आरो बेना गारिया स्टार्ट जायासै बेटारि गाज्रि ओंखारबोबाय लोगोफोर दा ओंखामबो जानांसिगोन ओंखाम उखैबाय हटेल नागिरलांसै ओरै संजाग्रा बुस्थुफोरखौनो दाबो रेडि खालामनो हाया गारि गंसेयाव बेयाव गेसखौनो गोदानसो बायथारनांसिगोन बायदि मोनबाय आं बाहाय लोगोफोर बासजों ओमफ्राय कारजों गारि फिसाजों बिराद खेल लानांगौ गारि फिसाया सनलाबायो ओमफ्राय जोंहा नुहुरनो नागिरा साइडजों बासआ जेरै मेरै बारसिगांलाबायो ओमफ्राय बारसिगांनानै खर' हाबजाबाथाय जाबाय आरो जेबो मिथिला मालायखौ बेबायदि बासनि आखला बेसेबां बुरजा पेसेन्जारनि जिउ लानानै जे खारदों बेखौ जेबो सिन्था गैया आरो बास ड्राइभारफोरा खालि बारसिगांनांगौ ओमफ्राय मानसि मोननांगौ बेल' आरो अभारटेक खालामनानै बैनि सिगांनि मानसिखौ थिखोनांगौ बेबायदि खालामो एफा बुरजा
20-30 जन 40-50 जन गाहाम मानसिनि जिउ लानानै खारदों बिदि खेला गेलेयो बास ड्राइभारफ्रा एसे सिन्था खालामनांगौ आरो सराइघाट दालाङालाय दिनै जाम गैया नामा एसे खम हाब मालाबा एकदम थंब्लेट जाम जायो बियो दा गारि मटर बांबाय बाइक बांबाय जेरावबो कम्पानिफ्राव खामानि मावग्राफ्रा बाइक गंसे लाजोब्बाय कार लाबाय बयबो पार्सनेल बाहायजोब्बाय बासफोरखौनो गाखोला आजिखालि बिराद खमसै सोर होनदों गुवाहाटीयाव ट्राफिक जाम जाया नायदो नै गेजेरनिफ्राय जाम जाबाय जालुकबारि बारजासे जाम नै गोजा ट्राफिकआ स्कुल छुटि जादों नै बाहाय ट्राफिक जाम जालायबाय आजरा मोनफैबायानो 2 किल'मिटारल'सै मोनफैबायानो नै बेनो जागोन ओरै रेलवे ट्रेक नैबेजों दङ बिराद गोबाव जाम जानानै थाबाय आधा घन्टा बायदि ओरै गिदिंनानै फैनांबाय बयजों नङामोन लामाया नै बे कम्पानियावसो नै डिलिभारि अनलाइन बिराद मोजां बिसिनिया सुबिदाथार 40,000 दरमा इन्टारभिउ होनांगौ होनो नामा बे डिलिभारिनिया फुल एसि आरो सानै साथाम ड्राइभार लागायो खेबसेनो कर्नाटक बेंगलर थांगोन बेबायदि आरो खम जारला लडानो केन्सेल जालायबाय बाहाय ओरैनो बेकार थाव सावबोबाय आङो एफा गोजान सेसखा लड जालानो बाहाय दा क्रिटेआव थांफिननांसिगोन साथाबारियाव थांनोसै ओंखाम जानोसै अबेबा हटेलाव लाखिनानै आरामनो ओमफ्राय आराम लड खालामहैनोसै आरो फैफिनलायबाय मा बुंबावनो ड्राइभारफोरखौ एकदम सैमासो बायबाय आरो सैमासो दा ओंखाम जानो थांगासिनो नै कम्पानियाव गारिखौ सोनानै दोनबाय दा थांगासिनो ओंखाम जानानै फैनोसै माबायदि ड्राइभारनि जिबना नाय एकदम बेबायदिसो बायखायो गाइस फाइनालि ओंखाम मोनजाबाय बर'नि दे बे हटेला बर'निसो दावदैजों जाबाय ना बेदर जेबो गैयानो गाइस ओंखाम जानो फैनायाव बिराद मोजां खबर मोनदों नैबेनि सासे बर' सुपारभाइजार दं ओमफ्राय बुंदों आरो गारि सलायनोबा बाहाय खबर ला होननानै ओमफ्राय दा बेलासियाव लोगो हमनो नागिरदों आंनाथ' दा लड जाबनो लिंहरदों लड जाबनानै दा सालान थालान जानो बिराद गोबाव नांगोन ना दा फैनानै खेबसे लोगो हमफैबावगोन र' बे डिलिभारि कम्पानियाव आरो खबर मोनदोंमोन दा रायज्लायनायसै मारै जायो लोगो मोनबा इन्टारभिउ होनांगौनो इन्टारभिउ दङ ओमफ्राय ट्रेनिंबो जायो नामानो आं सोंदोंमोन नालाय दानिसो नै बेफोरबायदि 32 फुट ओमफ्राय 24 फुट गासिबो दंजोबो भारत बेन्स गोजानि गारिया सेस भारत बेन्स गोजा बिदि 24 फुट 32 फुट गारिफ्राबो आरो नैबेनो जौ कम्पानिया हामसै बेनाबो सिकिउरिटिया बर' बड'लेण्ड सिकिउरिटि दंफैयो दै बाहाय बड'लेण्ड सिकिउरिटि गुड मर्निं आं दा साथाबारियाव दंफैयो हरनि 12थायावसो मोनफैदों दा गारियाबो सिगाङाव दं आं साहा लोंनो फैदोंमोन बाहाय दखानाव साहा लोंनानै दा थांगासिनो ओमफ्राय बेरेफुंजानि नै आइसक्रिम मर्निं गरमा ओरैबायदिना फुङाव नै सान्दुङा बापरे दिनै अयथासार बांसिन गरम जाथारगोन दिनै आइसक्रिम जानांबाय फुङावनो दा क्रिएटिभआव दंफैयो साथाबारि क्रिएटिभआव ओमफ्राय मैयानि लड लाबोनाया बाव खालि जागोन बाव खालि जानानै आरो लड जाफिनगोन बेनिफ्राय लड जाफिनगोन ओमफ्राय अबाय थाङो नायनोसै लाइन खालि जायाखैनो लाइन जानानै दंजोबो जोंना सोग्रोनो मोनो गारिया बाव फैबाथाय जोंना फिक्स नालाय माने गंब्रै ना गंबा गारि फिक्स लगायनानै दोनदों बेयाव खालि जाग्रोनांगौ बा लड जाग्रोनांगौ आरो दस्राना जायाबाबो हे गाइस दा टाइमा जाबाय 4:14 ओमफ्राय फाइनालि गारिया लड सट जाजोब्बाय दा अबाय थांगोन मिन्थिया ओमफ्राय दा सालान नेगासिनो माला जायो 4:30 जागौलायबाय दिनै सानसे लड जाबाय खालि खालामबाय खालि जानानै बावनो जायगायावनो लड जाबाय आरो ओमफ्राय दा नेगासिनो सालान दा खयथायाव जायो अबेनि लड बियो मिन्थिया सालान फैबासो मिथियो सिलथ' मोना बाहाय थाला लागायबाय बिनि मालाथ' लकेलावनो थांजोबो बे क्रिएटिभनि माला लकेलनि जाजोबखायो बे गौरिपुर बा इमामि कम्पानि बेफोर साइडआवनो खालि जायो आरो गुवाहाटि एरियायावनो दा गारिखौथ' बेखौ गोजानाव हरला होनखादों तेजपुरबो थांनो होनाय नंला अवेल लिक जादोंलाय दा नै दाख्लैनिफ्रायनो दंखायो बे बेमारिया ओमफ्राय दाख्लै नैबेयो डिजेल लिक जादोंमोन बियो बे सिनाया बे किट फार्मजों ओमफ्राय बे किट फार्मखौ दा रिफायार खालामनानै थिग जाबाय दा बे स्टारिंखौ बानायनो मोनबावाखै दा गारियाबो ओरै आखिजों एसे बोख्लेङो बेखायनो बुंदोंमोन आरो मालिकआ 32 फुटखौ सलायदो होननानै पेमेन्टखौनो नांगौ बायदि होआबा माबोरै सलायगोन 32 फुटखौ आरो रिस्कि बारा जायोना गारि गोलाव गिदिर गारि
बांसिन दिमाग जायो जोंना बे डिलिभारि भल्भ' कम्पानियावबो मैया मोजां रायलायनाय जायाखै थांनानै रायलायफिननांगौ खबराथ' मोजाङानो जागोन बायदि ओमफ्राय दा इन्टारभिउल' होनांगौ आरो इन्टारभिउआव पास जाबाथाय एक्सेप्ट जाबाथाय नोंना जयनिं जाबाय मोजाङानो दा गाबोन समफोर बा साननैसोनि उनाव थांनानै रायलायहैफिनसै मोजां मैया टाइम मोननाय जायाखै बिथाङा एसे बेस्थ'थारमोन बेखायनो मोजां रायलायनो मोनाखै दा थांनानै रायलायहैफिननांगौ नोंथांमोनहाबो नायनो मोजां नांगोन ब्लगफोरखौ बाव जायोबा जानायाथ' जागोन आं बेफोरबायदि इन्टारभिउखौ मेरला होखांबाय गारिनिखौ भल्भ'आवबो होखांबाय इन्टारभिउ भल्भ'बो सलायखांबाय माखासे समाव माइनिं कनस्ट्राक्सन जानायावहाय भल्भ'नि सार्टिफिकेटबो दं आंनाव आं इजिलि पास जागोन माबायाव इन्टारभिउआव जुदि चान्स मोनोबा थांनानै रायलायहैनोसै नायनोसै माबायदि सिस्टेमा लोगोफोर बिदिबा दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लग भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट ब्लग भिडिअआव जय बर' हारिनि